बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ दिनै 1 मे बड'फानि रुंसारि सान। दिनै बड'फानि 32थि रुंसारि सानखौ मिरु आरो क'क्राझार जिल्ला एबसु जथायै दतमानि थुलुंगाफुरियाव फालिनाय जायो। हाबाफारि बादियै फुंबिलिनि गोथार आर'जखौ जागायनानै एबसुनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। बड'फानि मंखरसालियाव बिबारखौ बावजिनो मिरु एबसुनि बारग' गाहाय नेहाथारि परमेश्वर ब्रह्म आरो बड'फानि खाम्फायाव बिबारखौ बावजिनो जनता फरायसालिमानि गुरायुं डक्टर सुबुं बसुमतारिया। बिनि उनाव बड'फानि रुंसारि सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै मिरु आरो क'क्राझार जिल्ला एबसुआ जथायै क'क्राझार गोजौसिन थांखि गोबां फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथारनिफ्राय जागायनानै क'क्राझार टाउनाव थानाय बड'फा चिल्ड्रेन पार्कसिम गोजोन आरो खौसेथिनि थाखाय हानजा सुरो। बर' फिसाफोरा आर्चारि गेलेनानै गोबां मेडेल देरहादों। गुबुन हारि बादिनो बर' हारियाबो गेलेमु बिथिङाव उन जानानै थायाखै। मणिपुरनि राजथावनि इम्फालाव 75थि आजाद का अमृत महोत्सवनि लोब्बायै खुंनाय नर्थ इस्ट रिजनाल स्पर्ट्स वीक 2022आव माखासे बर'नि फिसा आर्चारि गेलेगिरिफोरा सना रुफा आरो ब्रन्ज मेडेल देरहानो हानानै बर' हारिखौ गोग्गा होदों। बे बादायलायनायाव प्रमिला दैमारिया सना आरो रुफानि मेडेल, सन्जय बर'आ सना रुफा आरो ब्रन्जनि मेडेलखौ देरहानो हादों। बेजों लोगोसेनो अखाफोर बसुमतारिया सनानि मेडेल, सनालि बसुमतारिया सनानि मेडेल, जसना ब्रह्मआ सना रुफानि मेडेल, प्रडाक्सन दैमारिया सना रुफानि मेडेल, सानसुला मोसाहारिया रुफानि मेडेल आरो मुकेश बर'आ रुफानि मेडेल देरहानो हायो। बड'फानि 32थि थैनाय सानखौ दिनै धेमाजि जिल्ला सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव थानाय BKWACनि गाहाय मावखुलियाव फालिदों। बे हाबाफारियाव BKWACनि गाहाय मिहिनीश्वर बसुमतारि बिथाङा बाहागो लानानै बुङोदि रन्जन दैमारिजों लोगोसे बारग' NDP केडारफोरखौ उदां खालामनायनि जेरैबायदि हाबाफारि लानांगौमोन, सरकारखौ नारसिननायनि हाबाफारि लानांगौमोन, बेखौ आंनि नोजोराव नुवाखै होनना लोगोसे बिथाङा खावलायनानै बुङोदि बिटिआरनि गाहाय प्रमद बर' सागान होनाय दैदेनगिरि आफादफोरखौ ज' थांनानै दिल्लीयाव सावरायनायनि गोनांथि दं बायदि मोनो। बेनिखायनो प्रमद बर' दैदेननायाव हानजाया थांनांगौ। जायफोरा गोरोबथायाव सागान होदोंमोन प्रमद बर'नि दैदेननायाव सावरायग्रा धीरेन बर', गोबिन्द बसुमतारि, UBPO एबसुनिफ्राय लरेन्स इस्लारि, प्रमद बर' ज' थांनानै रायलायहैनांगौ होनना आं सानो होनना। बिदिबो जानो हागौ जे सोरबाया उदां जाना फैयोब्ला सोरनिबा मासिनि माबा मोनसे गोमानाय बिदिबो साननायफोरा दङ नामा होनना आं सानो। जायनि जाहोनाव रन्जन दैमारिनि उदां खालामनायनि जि खामानि मावनांगौ बे खामानि मावनायाव जेरैबायदि जानांगौ बेबायदि जानाय नुनो मोनाखै होनना। रमान हांखोनि सोमावसारनायाव गिबि मुंख्लं शिबराम बर'नि न'आव आसामनि बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ बाक्सा जिल्लानि सालबारि BTC बियाबनि बेन्दोङाव थानाय आस्राबारियाव 1974 मायथाइयाव बरपेटा रथ' रमान हांखोनि सोमावसारनायाव बाहागो लाहैनानै पुलिसनि गलियाव मुंख्लं जानाय शिबराम बर'नि न'आव बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ नुजाथिहैना मुंख्लं शिबरामनि बिसिखौ खौरां लाहैनानै 50,000 रां अनसुंथाइ होयो। मुंख्लं शिबरामनि बिसिखौ नुनानै बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ सोमोनांहाबनानै बुङोदि सिगांनि सरकाराव थानाय समाव आर'जलाइ मोनदोंमोनब्लाबो नायफिननो सम मोनाखैमोन। जों बिथांमोनखौ नायफिनहैनि थाखाय गोबां दुखु सहायनांदों। बेखौ आङो दायो अनुभब खालामनो हादों। बेनिखायनो आं गावखौनो सासे गावारि सानग्रा सुबुं होननानै सानो। लोगोसे मुंख्लं शिबराम बर'नि बिसिया गावनि फिसौनि हाबानि थाखाय बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मनिफ्राय मदद बिनायाव प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा गावनि फारसेनिफ्राय जा हायो मदद होगोन होनना खोथा होयो। बाक्सा जिल्ला सोलोंथाइ बिफाननि इन्जिनियार मुसा हकआ रां घुस लानायनि हमजादों। तामुलपुर जिल्लानि गरेस्वराव रां घुस लानाय समावनो बाक्सा जिल्लानि सोलोंथाइ बिफाननि गाहाय इन्जिनियार मुसा हकआ हमजादों। तामुलपुर जिल्लानि गरेस्वराव थानाय रामपुर गुदि फरायसालियाव गाहाय फोरोंगिरिफोरनिफ्राय रां घुस लाबाय थानाय समावनो गरेस्वर ओनसोलनि फोरोंगिरि आरो CRCCफोरा हमो। मिथिनो मोननाय बादिब्ला गोबाव सान इन्जिनियार बिथाङा गरेस्वर ओनसोलनि फरायसालिफोरनिफ्राय गोबां सिगि सग' दिन्थिनानै रां लाबोबाय थादोंमोन। फरायसालिफोराव फैनाय मोनफ्रोमबो सरकारि अनसुंथाइनि थाखाय इन्जिनियार बिथांनो होनो नांगौ जानानै फैदों। रांखौ होआब्ला फरायसालिनो होआमोन सरकारि अनसुंथाइनि खरसा फोरमान बिलाइखौ। बेबादि खालामजानायनि थाखाय बिब्दि थासारि सुजुनानै इन्जिनियार मुसा हकखौ हमनानै पुलिसनो हरो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।